खुलुमबाय लोगोफोर लोगोसे बिटिआरनि गासै बर' रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन माहारिनि गासै सुबुंफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। नै दा जोंहा बैसागोआ लासै लासै जोबबाय, माने मोनफा मोननै प्रग्रामनि उनाव गासैबो न'आव जिरायना थासिगोन जोंनि महरगिरिफोरा। खायसे खायसे महरगिरिफोरा 2 लाख 3 लाख गाहाम आरजिबाय, खायसे खायसेफोरा 1 लाख, खायसे खायसेफोरा 80,000 90,000 ओरैहाय आरजिबाय। जायखिजाया जाय बिथांमोना गोसो मोदोम होनानै प्रेक्टिस खालामनानै प्रग्राम खालामदों, बिथांमोननि प्रग्रामा एसे बुरजा जादों आरो खायसेया मोनफा मोननैल' प्रग्राम खालामनानै ज'सोना थानांदों। बेनि जाहोना जाहैबाय बिथांमोना प्रेक्टिस खालामाखै, गोबाव समनिफ्राय मोसानायानो जा मेथाइयानो जा प्रेक्टिस खालामाखै। ओंखायनो रायजोफोरा एसे खोनानायाव गाज्रि मोननानै बिथांमोननो मोनफा मोननैल' प्रग्राम होदों। जायखिजाया बेखौ जोङो चेलेन्जआव लानांगौ। चेलेन्जआव लानानै गोदानै गोसो मोदोम जिउ होनानै प्रेक्टिस खालामफिननांगौ आरो हारिमुनि फोथाराव गोसो होनांगौ आरो ओंखारनांगौ। माने प्रेक्टिस मेक ए मेन पारफेक्ट। प्रेक्टिसासो नोंथांखौ सासे आबुं सुबुं खालामगोन। जायखिजाया नोंथाङा पलिटिसियानो जा, फरायनायानो जा, आरो मोसानायानो जा, रोजाबनायानो जा, मुथथे प्रेक्टिस खालामाबागौ माने नोंथाङा मोजां फिथाइ मोना। जायखिजाया बे थांबाय, बैसागोआबो जोबथारनोसै थांथारनोसै, दा फैलायनोसै MP इलेक्सन। नाथाय जोंनि राजखान्थिगिरि बिथांमोना जुजिसिगोन, जुजिनानै गावनि गोहोखौ दिन्थिनो आखायाव लासिगोन। सोरबा नंखाय बाथ्रा बुंनानै भट बिगोन, सोरबा थार बाथ्रा बुंनानै भट बिगोन, सोरबा गावनि जाथिखौ लानानै बिबुंथि होनानै भट बिगोन, सोरबा बिटिआरआव जेसेबां जाथि गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोर दं बिथांमोनखौ ज'है लानानै बिबुंथि लाखिगोन आरो बिबुंथि लाखिना भट बिगोन। बे जाबाय जोंनि पलिटिक्सनि माने हुदा आरोखि। जेरैखि जाया माने भटखौ आदाय खालामनांगौ रायजोनिफ्राय, ओमफ्राय गावो मासियाव जनो मोननांगौ, गाव फसायनाय मासियाव। सोरनोबा सिबखोनांगौ, सोरनोबा डिपुटि सिब नांगौ, सोरनोबा EM नांगौ, सोरनोबा ओरै नांगौ, सोरनोबा थोरै नांगौ। मुथथे सले बले खौखले बिथाङा राजा जानो नाजागोन। दा जोंहा फोरजाफोरा मावनांगौआ बेनो, जोंनो सोर बांसिन मोजां खामानि मावना देखायगोन, होफैगोन, बिथांनोसो जों भट होनांगौ। हमनानै ला जोंनि हारिमु सिबियारि बिथांमोननिसिमनो आं गंले खावलायबाय, जाय बिथांमोना माने पलिटिसियानफोरा जोंनि कालसारखौ, बर' कालसारखौ थांना थानायाव मैखोमै बाहागो लागोन, जोङो बिथांनोसो भट होनांगौ। जों लुबैनायखौ मोनाब्ला बिथांनो भट होनानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बिथाङा जोंनि लुबैनायखौ सुफुंनांगोन। जोंनो मा नांगौ जों बिगासिनो दङ, जोङो बिगासिनो दङ सिनेमा हल, 20-30टा सिनेमा हल नांगौ जोंनो। नै दा बिटिआरआव, BTCआव मोनसे फिल्म सिटि नांगौ, गिदिर ज्योति चित्रबन बायदि फिल्म सिटि नांगौ, बेखौबो जों बिगासिनो दङ। मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस नांगौ। मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ गुबुन सुबुंनिख्रुइ जोंनि आर्टिस्टफोरनो गोनांसिन, खारन मुम्बाइआनो जाबाय माने हारिमुनि मेरुदण्ड। बेहाय जायफोर थांनानै प्रेक्टिस खालामनानै ट्रेनिं लानानै फैनो हाया, बिथांमोना बे हारिमु फोथाराव इसेमान माने खंख्ला जायो आरोखि, रोंजोबथारा। ओंखायनो गोबां मानसिया मुम्बाइआव थाङो, थांनानै सोरबा NSD, सोरबा सिरियेल खालामो, सोरबा वेब सिरिसफोराव एक्टिं खालामो। बिथांमोना मुं खामायनानै फैदों, थाखाबो खामायना फैदों। ओंखायनो मुम्बाइआव जोंनो थाहैनो सुबिदा नांगौखाय बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जोबोद दरखार। ओंखायनो जोंनो बेबो डिमान्ड दङ जोंहा।
ओंखायनो जाय बिथांमोना जोंनि बे लुबैनायफोरखौ सुफुंगोन जों बिथांमोननोसो भटखौ होनांगौ आरो बिथांमोननो गोहोखौ गथायना होनांगौ आरो जाय बिथांमोना फैगौ इलेक्सनाव बेफोर जों दाबिनाय जेरै सिनेमा हल फिल्म सिटि मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस ओरैहाय बायदिसिना आरो ओरैहाय दङ जोंनि बैसोगोरा महरगिरि जाय बिथांमोना 60 इयार्स जाबाय बिथांमोननो गासैनोबो माने मा होनो बेखौ पेन्सन होनांगौ दाथ' पेन्सना आसाम सरकारा होगासिनो 8,000 गाहाम पेन्सन बियो बिटिआरआव खैजोन मोनदोंखाय दा आंनिबा बे 60 बोसोर जानाय महरगिरिफोरखौ सायख' बिथांमोननो बे पेन्सनखौ होनायनि बेबस्था खालामनांगौ सोरबा सिनेमा खालामग्राफोरनो फैसानि अनसुंथाइ होनांगौ सोरबा थियेटार खालामग्रा बिथांमोननो थियेटारखौ रैखाथि होनो थाखाय थियेटारखौ बासायनो थाखाय बिथांमोननो अनसुंथाइ होनांगौ आरो बेफोरखौ जाय होयो जों बिथांमोनजोंनो थांगोन आरो बिथांमोनखौनो हेफाजाब होगोन लोगोसे गासै जोंनि हारिमु मावथिफोरखौ आंनि साननाय बायदियै नंजोबाब्लाबो एसे बे आं बुंनाय खोथाखौ साननो थाखाय आं गंग्लाय खावलायनानै दिनै बैसागो जोबनायनि आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि गोजोन्थों। एसे फंसे थालांबावदों ओंखायनो आङो फैफिननाय जाबाय बे जाहैबाय जोंहा बर' इउटिउबारफोरा गावजों गाव एसे नारा नाथा जायो नामा खायसेया आस'खान्दा सोलोंनानै साংबादिक जाहैदों खायसेया रावानो जाया खायसेया मोजां बेबहार खालामनो रोङा खायसेया मानसि गिदिरखौ मानसि गिदिर बायदि साना खायसेया जोंनि राजखान्थिगिरिनि लिडारफोरखौनो खोब मुं खारि रायसोयो खायसेया जौ लोंनानै माबा माबि बुंसनना लानानै खैफोदाव गोलैयो ओंखायनो आं आंबो इउटिउबार जानानै आंनि फंबायमोन इउटिउबारफोरनिसिम गंग्लाय आर'ज जाहाथे बिथांमोना खुगाजों लागाम होनानै खोथा बुङो आरो जोबोद सानै हयै खोथा बुङो आरो जोंनि बर' लिडारफोरा ओरैनो खमखा बिथांमोना माबाफोर गोरोन्थि खालामदोंबा नोंथाङा बिथांजों खाथियाव जिरायहैफानानै मोजां सावरायनानैबो नोंथाङा खोथाखौ बुंनो हायो नोंथाङा डाइरेक्ट ससियेल मिडियाआव बिथांखौ सैमा अमा रायस्लायस्लाय खाथियाव थांनानै नोंथाङा जुदि बिथांजों मोजाङै सावरायो एबा आंखालखौ सुफुंनो नाजायो एबा बिथाङा मा गोरोन्थि मावदों बेखौ बुंनो नाजायो अब्ला निस्सय बिथाङा नोंथांनि बुंनाय खोथाफोरखौ खोनासंगोन ओंखायनो आङो खनसेबाव गंग्लाय खावलायदों जाहाथे जोङो जोंनि लिडारफोरखौ गाज्रि भाषाफोरजों राया बेनि थाखाय आङो बैसोगोराब्लाबो नोंथांमोननिख्रुइ आङो देरसिनब्लाबो गंग्लाय खावलायदों जाहाथे बे खामानिखौ मावा दै गोजोन्थों फंबायमोन आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालाम दै।